हेलौ लोगोफोर खुलुमबाय बयखौबो आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव बरायनाय थालायबाय लोगोफोर। नै लोगोफोर आङो थास' बिबारजों अमा बेदर ओंख्रि संनो नागिरदों आरो आं लोगोफोर। माबोरै संनो नायलांबाय थादो। नै अमा बेदरखौबो थास' बिबारखौबो सुनानै लाखाबाय आरो आं लोगोफोर रेडिनो। नै बिथिंजाय सामब्राम गुफुर हाइजें बानलुखौबो देनानै लाखाबाय आरो आं लोगोफोर। ओमफ्राय बिदिनो सारायबो जानहरबाय। ओमफ्राय बिथिंजाय थास' बिबार ओंख्रियाव होनो दै गुदुं फुदुंदों आरो लोगोफोर। दै गुदुं होबा मोजांसिन जायो नालाय थास' ओंख्रियाव, बेखायनो आं दै गुदुं फुदुंनानै लाबाय आरो। बिथिंजाय आङो बेदरखौ एवथ्रमनानै लानोसै। बेदरखौ एसे एवथ्रमनानै खांनानै दोनथ'नोसै आरो ओमफ्राय आं थास' बिबारखौ संहरनोसै लोगोफोर। बिदिनो नायलांबाय थादो आंनि भिडिअखौ जोबजासिम। मोजां एवथ्रमनानै दोनसै बेखौबो गोथाव जानायनि। बेदर एवथ्रमनाया जाबाय आंना लोगोफोर, बेखौ खांनानै दोनथ'नोसै आङो लोगोफोर। ओमफ्राय एबार थास' बिबारखौ संहरनोसै आङो। नै लोगोफोर आं ओंख्रियाव दै गुदुंखौ हरबाय आरो एबार दै गुदुंखौ होनानै मोजां गोदौ होनोसै ओंख्रिखौ। दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय लोगोफोर।